आं नोंखौ मोजां मोनो होननानै आं नोंखौ सिनाया गारा नोंबा बबेनि जाखो मा गामिनि जाखो मा खालामा आं मोनथिया गारा आंलाय नोंखौ बोरै मोजां मोननो हानो आं नोंखौ सिनायनायमोनब्ला गुबुन खोथामोन दाथ' आं नोंखौ सिनायखायानो सोरबा सासे सिख्लाया नोंखौ थार मोजां मोननायाव नों सिनायनांगौनि जेबो गोनांथि गैया थोद फाग्लि बिदि जानो हायो नामा सोरबा नों आंखौ मोजां नुनानै मोजां मोनबालाय मा जानो आंबोथ' नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोननो हानांगोन ना अब्लासो सानैनि मोजां मोनलायनाया थार मोजां मोनलायनाया जाहैगोन दा नोंल' आंखौ गोसो थोयो आंथ' नोंखौ गोसो थोयाना बिदि मोजां मोनलायनायखौ वान साइड लाभ बुंनाय जायो प्लिज नों एसे बुजिनो नाजा आं बेफोरखौ जेबो मिथिया आं नोंखौ मोजां मोनो आरो आंनो नोंखौ नांथारगौना नांथारगौखा आं नों नङाब्ला बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नंला नांगौब्ला गिलाससे दैयाव बारसोमनानै थैगोन आं मा जातनि सिख्लालै बेलाय आंनि थाखाय गिलाससे दैयाव बारसोमनानै थैनो ओंखारलायनाय बिदि थार गोसोजों मोजां मोननाय सिख्ला बहा मोनगोन आंलाय बेखौनो लाबासो हामगोन नामा हैद लानो हानाय नङालै बेखौ मानसियानो लोदोदो असाइसथार मानसिफोरजोंसो मिनिजागोन आं बिमासो होननानै मोदोम फिसा जानजाय सेरेरे बालेंलें जानायबा लानो हागौमोन दा मानसियानो लोदोदो जाथारबाय बिदिखौ थार मोजां मोनब्लाबो बहा लानो हानो आंलाय हैद बेखौ लानाया हामनाय नङा माखौथो एसेबां सानगासिनो नोंलाय जेबो सानाखै दे होमबालाय बुंदो नों आंखौ मोजां मोनो ना मोनमारा आं नोंखौ बुंदों ना आं नोंखौ मोजां मोना होननानै नों मानो फोथाया आरो मानो मानिया नोङो आं नोंजों रायलायबाय थानो सम गैया आंहा टाउनाव थांनांगौ दं आं थांसै आरो दिनैनिफ्राय नों आंखौ खिथु दा खालामखा लिंलाब नों आंखौ जेसेबां नाङा होननानै थांबाय थाब्लाबो आं नोंनि खिथु नोंखौ फल' खालामबाय थागोन आरो नोंनि खर' मेलेम जाख्लाबनानैसो गारगोन आं दाउला भाई माथो मबाइलाव गोसो होनानै मा नायगासिनोलै माथो लिंलाबसो हा बहाथो थांनो फैदों जेरावबो थाङालै बे दुब्लिफोरावनो ओरैनो बेरायनो फैदों माइथिलियाव थांनि र' दसे मोसौफोर जादों नामा नायनो थांनि दे थां होमबालाय नों माने एसेबां रागा जोंदों लिंलाब आंथ' नोंखौ मोजांसो मोनदोंना नोंखौथ' जेबो होनाखै आं नोंखौ माबाफोर गाज्रि बाथ्रा बुंदों नामा आं नोंखौ माबाफोर दुखु मोननाय बाथ्रा बुंदों नामा आंथ' नोंखौ जेबो दुखु मोननाय बाथ्रा बुङाखै हा मानोथो एसेबां रागा जोंनांगौ जाखो नोंलाय दुखु मोननाय बाथ्रासो होनदों नों आंखौ नों माने आंखौ सानफ्रोमबो खिथु खालामबाय थायो आं नोंखौ मोजां मोना होनदों ना बार बुंबाय थाब्लाबो नों मानो मानिया बिदि सानफ्रोमबो खिथु खालामबाय थाबा आं रागा जोंना थागोन नामा नों आंखौ जेसेबां गोसो थोनो लुगैया मानो आं नोंखौ गोसो थोनो हाया आंथ' नोंखौ मोजां मोनखाथारा नों मानो बुजिया मोजां मोनलायनाया सानैनिबो गोसोआ गोरोबलायनाय जानांगोन अब्लासो मोजां मोननो हायो बेटा दासो बुजिदों नोंखौ बेबायदि खालामनानै नोंनि खर' मेलेमखौ जाख्लाबथारनांगोन साला जोंनि प्रब्लेमखौ बुजि मोना जोंबो बिदिनोथ' जायोना मोजां मोना होनब्लाबो जोंखौबो जबरदस्ति खालामबाय थायो नोंसोरो दा नोंसोरखौबो बिदिनो खालामथारनांगोन आइ साला लुदुरगि माखौ सानबाय थादों जेबो सानाखै लिंलाब आं नोंखौनो सानगासिनो दङ नों आंखौ मोजां मोनोब्ला जों सानैया बेसे रंजा खुसि थागोन साला लुदुरगि आं नों बायदि लोदोदो लुदुरगिखौ थैब्लाबो मोजां मोननो हानाय नङा नांगौब्ला आं हिन्जावखौनो लाया थेवब्लाबो नों बायदिखौ आंनो नाङा नों आंनि खिथु गिदिंना होनबाबो नों मानो मानिया मानो सानफ्रोमबो आंनि खिथु गिदिंबाय थायो लिंलाब मानसिया महर मुस्रिजों रायजोखौ जानो हाया आखल आखु आरो गावनि गियानजोंसो मानसिया सिनायथिखौ मोनो आरो बेजोंसो मानसिया संसारखौ जानो हायो आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो नोंखौ नांखायानोखा नोंजों रायलायथाबा आंनि खर' मेलेमासो जाख्लाबजोबगोन साला लुदुरगि साइसकिया फासकिया आंखौ मोजां मोननो नागिरदों थै नों बेयावनो साला लिंलाब दासो मोनदों दा माबायदि मोनदों दासो लायनो फैदों ना आरो नोंखौ खायसो खालामबाय थागोन आं नैबे जारौ लोदोआ नोंखौ खायसो खालामना बुथारनो हायाबा मानसियानो नङा